सिगाङावनो नै आंनि इउटुब चेनेलखौ नायगिरि गासै साफ्रामनिसिम आंनि खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय जाहैबाय आरोना। दायो जोङो नैबे एलबामखौ जोङो माने बानायदोंमोन, नाथायबा जों दा बेखौ इउटुबाव हगारनाय जानाय नंला आरोना। मानोना जोङो फेसबुकावसो हगारसिगोन। मानोना आङो जेन'बा मालायनि गानखाय आङो माने हगाराखिसै, माने जोङो माने मोजां जोङो माने गावबागाव जों सुजुनानै लिरनानै आंनो खननानै माने आंनो एलबाम बानायनानै हगारसिगोन एबार। माने एसे उसुबिदा जायोना माने मालायनि गानखौ हगारबाथाय, ओंखायनो आङो जास्ट बेखौ ओरैनो जागोन ना जाया आङो बानायनायदों, बेखायनो आङो दा फेसबुकाव हगारबाय आरोना। दा निजिस्थ' गावनो लिरसिगोन आरो गावनो खनसिगोन, नोंथांमोना नेनानै थादो आरोना। दायो आंनि माने फेसबुकनि लिंकआ बेनो जाहैबाय माने ALORD नार्जारि, माने इलद नार्जारि आरोना। दा बेखौ नोंथांमोना सार्च खालामबानो नोंथांमोना बे एलबामखौ नुगोन आरोना फेसबुकावहाय। दायो नोंथांमोना नायदो, नायनानै माने बुजिदो आरोना मारै जादों मारै जाया। एसे नोंथांमोनाबो सापर्ट होदो, जाहाथे जोंनि इउटुबाबो जाहाथे थुलुंगा जानाय बादि आरोना। आरो जोङो बिदिनो सर्ट भिडिअ बानायगासिनो दङ, लिरगासिनो दं, माने जागासिनो आरो। माने जों ओरैबायदि जागोन आरो नाटकआ, माने सिगाङाव आं खिथाग्रोनायसै आरोना। माने बै एक्ट्रिसा बिराद माहाजोन जागोन आरोना, माने बिसोरना माने संसारनि आरोना नैबे हिन्दु न'खर जागोन। ओमफ्राय नैबे एक्टरा जाहैबाय बिराद गलाम आरोना, आरो बिस्रा धोरोमा माने खृष्टान जागोन आरोना। माने बैस्रा माने नैबिसोरनो हरा बेबादि माने गलामखाया आरोना। दा माने बेबादि जागोन आरोना आंनि गथ'नाया आरो बानायगासिनो। ओमफ्राय लासैनो लास्टआ नैबिस्रा माहाजोन जाहैगोन आरोना एक्टरमोनहाबो। स' नोंथांमोना अब्ला भिडिअखौ नेनानै थाबानो जाहैबाय, माने जों बानायगासिनो दंखायो, माने ओरैनो हगारथ'वाखै आरोना। दायो माने बिसोरनि नामानो जाहैबाय, जोंहा नै एक्ट्रिसफोरनि नामानो जाहैबाय सुसाना आरो फैसालि नार्जारि आरोना। सुसाना नार्जारि आरो फैसालि नार्जारि। दा बिथांमोना सुदेमफुर गामिनिनो, कुसिगाव सुदेमफुर गामि, जों गासै गामि मोनसेनिखा आरोना। आरो जोंहा सासेया सराइबिलनि जाहैगोन, माने बेखौ नेक्स्टआव नुगोन आरोना नोंथांमोनहा। माने आं खेबाखै बिसोरखौ, माने गोजान नालाय, जास्ट नोंथांमोना माने बेखौ सर्ट भिडिअआव नुगोन आरोना। थ' नोंथांमोना माने सार्च खालामनानै नायदो फेसबुकावहाय आरोना बे नैबे एलबामखौ। माने जागोन ना जाया आङो बानायनायदोंसो आरोना नोंथांमोननि गेजेराव। माने निमाहा होदो आरोना, माने फेसबुकाव हगारनायखौ। मानोना जोङो इउटुबाव मालायनि गानखौ हगारबा एसे माने बेले बेजे जायो आरोना। माने नोंथांमोनाबो मिथिखागौ, बयबो नायगिरि साफ्रोमबो। बेनिखायनो नोंथांमोना फेसबुकाव सार्च खालामनानै नायदो। माने लिंकआ खिथाखाबाय आङो, माने आं गाहायावबो लिरनानै होखागोन। ALORD नार्जारि, माने नामा माने इउटुबनिजोंबो एखेखा, माने होमबाबो एसे स्पेलिंखौ आलदा आलदा होदों आरोना, माने जाहाथे एखे जाजोबैनि आरोना। दायो नोंथांमोनहा नायबानो जाहैबाय आरोना, नायनानै एसे थुलुंगा होदो। माने इउटुबावबो नोंथांमोनहा जाहाथे नायफ्लांबायदोंबा माने ILOD नार्जारि आरोना इउटुबाव, माने नोंथांमोनहा बैखौ नायोबा जाहाथे साबस्क्राइब खालामना होयो आरो लोगोफोरनो बेबादिनो शेयार खालामनानै होयो। माने एसे जोंबो माने नोंसोरनि बेबादि कमेन्टस आरो लाइक, माने नोंसोरनि बेबादि मोजां कमेन्टस हरबासो जोङो माने मोनसे जौगानाय, माने जोङो थुलुंगा मोनो आरोना, गावखौनो गाव माने रेजें मोनो। बानायनांगौलै जोङो, बेबादि मोनसे साननाय फैयो आरोना जोंनि सायाव। बेखायनो नोंथांमोनहाबो एसे एनै हेल्प होदो। जों मानसिफ्रा माने बर'जों बर' माने जों गासैजोंबो माने मिलायनांगौ आरोना, जाहाथे मानसि माहारि गासैजोंबो जोङो बेबादि आरो मिलायनांगौ आरोना।